खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजाफोर आं मुस्रि प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बिएम सोदाब चेनेल लोगोफोर आं दिनै उपेन्द्र नाथ ब्रह्म बा इउएन ब्रह्म फादार अफ बर' जायखौ बड'फा होनना बुङो बेनि गामियाव दंफैयो आरो बेसारनि न'खरावनो दंफैयो आङो दा सामेश्वर ब्रह्मनि हिन्जाव जाय आं बेखौ आबै लिंनोसै बेबो दङ आंजों आरो लोगोसे बिनि फिसाला थुब्लाव ब्रह्मबो दङ आंजों लोगोसे स' माखासे खोथाफोरखौ गोबां जों मोनथिगोन बेवहाय जों सिगांग्रो माने इउएन ब्रह्मआ जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां मोजां समाजारि बा ससियेल एक्टिभिटिस खामानि मावलांदोंमोन माने हारिखौ बोरै फोसाबनांगौ हारिखौ माने मोनथाय हारिनि मोनथाय जाय बड'लेण्ड स्टेट नङा होमबा he was president of our all Bodo student union नङा होमबा स' बिथाङा जोंनि हारिखौ गोबां दैदेनलांबाय लामा दिन्थिलांबाय ओमफ्राय बिनि गेजेराव बोरै थांना थानांगौ बिनि थाखाय जोंनि डिमान्ड जाय बड'लेण्ड स्टेट बिनि सायावबो बिनि बुंनाया जोंनि बड'लेण्ड स्टेटनि सायाव सिमांमोन नङा होमबा दा दिनै बिनि सिमाङा जाफुंहां जागासिनो दं दिनै दा बिटिआर मोनबाय नङा होमबा स' बिनि गेजेरावहाय जों माखासे खोथा मोनथिना लानि जोंहा सामेश्वर ब्रह्म माने आबौनि हिन्जाव जाहैबाय नङा होमबा स' बे खेबाव माने माबोरै दासान्दि न'खराव माबोरै सोलिना दंगासिनो दङ मोजाङैनो सोलिगासिनो दं ना ओमफ्राय दा बेवहाय जामुंसासे मोनजादों बेनो मोजाङै दं गोजोन बयजोंबो मिलायनानै दंगासिनो दं ना आं बेवहाय मा मोनजादों मा मोनजायाखै बेखौ नायनो फैयाखै फैनाया एक्चुअलि जों बे रायलायनाय हिसाबै थाङो नङा होमबा बाट बे सोंनायाव सोंल' जायो नङा होमबा स' आं नैबेखौ खोन्थानोसै नैबे जाबाय थुब्लाव ब्रह्म नैबे जोंहा माने आबैनि माने श्यामेश्वर ब्रह्मनि हिन्जाव बुरि जाहैबाय नामा बिमला ब्रह्म ओमफ्राय बिनि फिसाला लास्टाव आरो ना थुब्लाव ब्रह्म आरो आं दहाय नोंसोरनि सिगाङाव खोन्थानोसै आं बेखौ नैबे सासे दङ जोंहा बिनि नामा जाबाय मेनला ब्रह्म बे देरसिन आरो ना ओमफ्राय गासै साबेसे फिसाजो दं आबैया साबा ना साबा फिसाजो ओमफ्राय सानै फिसाला दं आरो ना स' जोंहा सामेश्वर ब्रह्मनि फिसालाया साबा ओमफ्राय फिसाजोआ सानै ओंखायनो फिसाजो साबा ओमफ्राय फिसाला सानै स' बेनि फार्स्ट माखासे स्ट'रि आं खोन्थानि एसे जाय बड'फा इउएन ब्रह्मनि माने बिमाया सानै होनना बुंजायो गिबि बिमा दंमोन बेखौबो नङा होमबा बे फार्स्ट हिन्जावमोन माने जोंहा मंगल सिं नामा मंगलाराम ब्रह्मनि हिन्जावा सानैमोन ओमफ्राय बे सानैनियाव सासे फिसाला दंमोन गिबिनिया बे उन्दै समावनो थैदोंमोन बे फिसालानि मुङा जाबाय बिमल ब्रह्म नङा होमबा बिमल ब्रह्मनि फिसा बिमाया माने उन्दै समावनो बे जेब्ला उन्दैमोन बे समाव थैदोंमोन आरो बिनि उनावहायसो बियो माने न'खर नायनो थाखाय बा बे प्रब्लेम हिसाबै बे रुंसारि जाखांनायनि उनावहाय माने बे गिबि हिन्जावनि मुं माने मंगलारामनि हिन्जाव मा उपेन्द्रनाथ बड'फा माने ब्रह्मनि माने बड'फानि बिफानि हिन्जाव गिबि जाय माने फार्स्ट गिबि हिन्जाव बेनि मुंखौ मिथिया जोंना नागिरबाय आं बिराद नागिरनो थिनबाय दानि जों बेवहाय नागिरबाय बाट रावबो मिथिया बिनि सोमोन्दै माने गिबि माने मंगलारामनि गिबि हिन्जावनि मुं रावबो मिथिया दायो स' जों बेवहाय गोनो गोथो जाबाय दा मा बुंनो नङा होमबा स' बेखौ जेबो नंला बाट बिनि फिसालानि मुङा जाबाय बिमल ब्रह्म दा बेखौ नायनो थाखायनो दा न'खरखौ नायनो थाखायनो बिथाङा नैथि खेब हाबा जानो गोनां जादोंमोन स' बै नैथि खेबाव बेहा सानै फिसाला मोनदोंना गिबि देरसिना मा नाम मोनदों सामेश्वर ब्रह्म ओमफ्राय सामेश्वर ब्रह्म ओमफ्राय नैथिया बड'फा जाहैबाय इउएन ब्रह्म ओमफ्राय दा बे सासेल' जाहैबाय स' ओमफ्राय दा बे जोंहा बड'फायाथ' हाबा जायाखैमोन इउएन ब्रह्मआ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हाबा जायाखैमोन बिथाङा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हारिनि खामानि मावैनो बिथाङा हाबा जालाङासै स' बिथांनि सन्तान बा माने गथ' गथायफोर आरो हिन्जावफोर गैया जाथ'बाय नङा होमबा स' दा सामेश्वर ब्रह्मनि जोंहा माने बिनि बिदा जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बा बड'फानि बिदा सामेश्वर ब्रह्मनि हिन्जावा नैबे जाबाय बे सामेश्वर ब्रह्मआबो खेबनै हाबा जादोंमोन बै बे गिबि खेब हाबा हिन्जावनि मुङा मा होनोमोनलाय लेपस्रि ब्रह्म ना गिबि हिन्जाव नङा माबानि सामेश्वर ब्रह्मनि माने नोंसा माने बाबानि बिमाया गिबि हिन्जावा नामा बे फिसाला देरसिना औ निबासि ब्रह्म ना
माने माने नोंनि बोरायनि गिबि हिनजावनि मुङा निबासि ब्रह्म ना ओमफ्राय बिनि उनावहायसो बे रुंसारि जादोंमोन ना बे रुंसारि जाखांनायसो बेखौ आंखौ लाबाय आरो ना बिमल बिमला ना माबा बेनि मुङा बिमला ना बिमला बिनि उनाव बिमला बै बोरायनि नामाबो बिमल ओमफ्राय आंनाबो बिमला जाहैबाय आरो ना स' खोथाया जाहैबाय कि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदा आंनि बेवाइया बे माने बिदा माने श्यामेश्वर ब्रह्मआ ओमफ्राय सानै हाबा जादों बिनि गिबि हिनजावनि मुङा जाबाय निबासि ब्रह्म बिनि उनाव नैथि खेबाव बिमला नैबे ब्रह्म माने आबैजों हाबा जाबाय आरो दा बेवहाय निबासि ब्रह्मनि फिसाला साबेसे दङ सानै दं आरो ना सासेया प्रसान्त दा दं प्रसान्त ओमफ्राय नैथिया माबा कसेन ब्रह्म ओमफ्राय बिनि गेजेरावहाय प्रसान्त ब्रह्म माने स' ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंहा बिमला ब्रह्म आबैनिया गासै 7 जन जाबाय ओमफ्राय बिनि 7 जन ना फार्स्ट वाइफनिया जाबाय प्रसान्त ब्रह्म कसेन ब्रह्म सेकेन्ड वाइफनिया जाबाय सानै फिसाला ओमफ्राय 7 फिसा जाहैबाय फार्स्ट फिसालानि मुङा जाबाय मेनला ब्रह्म ओमफ्राय फिसाफोरनि गेजेराव देरसिन फिसा नङा बिदि नङा होमबा बे थार्डआवसो दङ नङा होमबा थार्ड फिसाला जाहैबाय बे मेनला ब्रह्मआ ओमफ्राय थुब्ला ब्रह्मआ नों लास्ट जाहैबाय नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव नोंनि हिनजावनि मुङा फागुनि ब्रह्म ओमफ्राय नोंसा दायो सासे गथ' दंना गथ' अके ओमफ्राय फिसाजोफोरनि मादाव आबै प्रतिमा ब्रह्मआ देरसिन ना प्रतिमा ब्रह्मआ देरसिन ओमफ्राय सेकेन्डआ सतिमा ब्रह्म बैयाव थानाया ओमफ्राय माइनाव ब्रह्मआ क'क्राझाराव थायो आरोना ओमफ्राय माइनाव ब्रह्मआ दतमा ओमफ्राय दिपालि ब्रह्म नङा होमबा आदसा स' ओमफ्राय बेवहाय दायो जोंहा आबसुनि लिडारफ्राथ' फैबाय थाखायो खोमा फैयोना माबायाव फैदोंमोन बे आफा माबानायखौबो नायदों प्रमदा आदसा माने प्रमद बर' सारमोनाथ' फैबाय थायोना लरेन्स सारमोन फैखांबाय सेक्रेटारि ओमफ्राय हाग्रामा महिलारिथ' फैफेराखै फैयाना ओमफ्राय क्लमेला रानियाथ' फैबाय थायो दा नैबे बेयाव बिल्डिं लुनाय ना ओमफ्राय दा बिनि बाजेटखौ खोन्थागोन ना जायखिया लुना होदों आरो ना बे लुना होनायनि थाखाय प्रमिला रानिसिम जों गोबां साबायखर आरो धन्यबाद ओमफ्राय बिनि गेजेरावहाय नैबे बेखौबो होदों होनदों नामा माबा फैसा नालाय आगोलाव ओमफ्राय बे हरनानै स' बे माने दायो पलिटिकेल पार्टिनिफ्राय बे माने हेल्प मोनदों दा बारा मिथिजोबा आरो ना दासिमावहाय माने मोननै ट्रेक्टर हरदों होनदों नामा ओमफ्राय मोनसेया फुराना जाबाय गैला सोलिला बियो ओमफ्राय मोनसे दा दं आरो ना ओमफ्राय दा बिनि गेजेरावहाय इउएन ब्रह्मनि रुंसारि जानायनि थाखाय 5 लाख रां सरकारा होदों जाहैबाय नङा होमबा 2018 मायथाइयाव मोनदों थांनाय बोसोर माने 2018 मायथाइ 10 फेब्रुवारि बे बोसोराव ना दा नैबे आरो 2020 नि मा जासिगोनलाय 2019 नि 10 फेब्रुवारियावसो जादों नङा होमबा 19नियावसो 5 लाख होनाया ओमफ्राय दायो माने दा 2020 जाबाय स' जों गोबां माखासे बाथ्रा मोनथिनो दं बेवहाय आं खोन्थानि नोंथांमोननो लिस्ट लादों आङो बड'फानि माखासे डिटेल्स फार्स्ट वाइफ बिनि मुंखौ जों मिथिया आरो बिनि गेजेराव बेहा सासेल' फिसाला दंमोन बिमल ब्रह्म फार्स्ट फिसाला आरो फार्स्ट हिनजावनि बे मंलाराम ब्रह्मनि माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिफानि गिबि हिनजाव माने गिबि हिनजाव जाहैबाय ओमफ्राय बिमल ब्रह्मआ जाबाय बिदा जाहैबाय आरो गिबि बिदा जाहैबाय गिबि हिनजावनि मंलाराम ब्रह्मनि माने फिसाला जाहैबाय ओमफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदा जाहैबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बेहा बिमल ब्रह्मआ सासे फिसाजो दंमोन ओमफ्राय 6 जन फिसाला दंमोन नङा होमबा गणेश ब्रह्मआ देरसिन जाबाय दतमा सारिआलियाव थायोमोन ओमफ्राय थैबाय थायो नङा होमबा ओमफ्राय बेहा 2 फिसाला दङ 2 फिसाजो दङ बाथौ ब्रह्मआ ओमफ्राय बिनि गेजेराव बेहा रुपस्रां ब्रह्म होननाय फिसाला दङ ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बेना गामियाबो बरागारि बे नर्थ बरागारि नङा होमबा सोरनिया
बाथौनि आंनि सासेल' फिसाजों सासेल' फिसाजों ओमफ्राय दोमफा ब्रह्मआ बेयावनो हाबा जादों बे गामियावनो नङा होमबा जायगायावनो ओमफ्राय बिरेन ब्रह्मआ ओमफ्राय बियो माने इउएन ब्रह्मनि न'जोंनो ओइथिंजाय थाबाय नङा होमबा ओइयाव नायो ओइ बे गोथां बायदि कालार नुनाया नङा होमबा बेहा फिसाजो सासे फिसाला सासे नङा होमबा मदन ब्रह्मआ साख्रि मावो नङा होमबा पाब्लिक हेल्थआव ओमफ्राय बिथाङा फिसाला सासे दङ क'क्राझाराव थायो नङा होमबा आচ্ছা राखावाबो क'क्राझाराव थायोना बे राखावा लास्ट जाहैबाय 7 लिस्टआव ओमफ्राय जोमलावा माने 6 लिस्टआव जोलैबाय ओमफ्राय बिथांनि न'खराव सासे फिसाजो आरो सासे फिसाला दं आरो ना नङा होमबा बाथौ ब्रह्मआबो सासे फिसाला सासे फिसाजो गणेश ब्रह्मआबो सानै फिसाजो सानै फिसाला बाट बिथाङा सारिल' थायो बिथाङा रुंसारि जाबाय माखासे खिनिया दं आरो ना स' ओमफ्राय बिसोर थांलाय फैलायथ' जाबाय थाखाय ना ओमफ्राय बिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरजों माबा मोनसे रायलायनाय बा नोंनिफ्राय माबा मोनसे बुंहरनो गोनां दं नामा जे बर' हारिनि रायजो राजाफोरा नोंसोरखौ माने नायाखै नामा माने ओरैबायदि सोंखारिनाय माने ओरैबायदि बुंनायफोर जोंखौ नाया माया बिदिबायदि भाबना दं नामा नोंनाव गैया बिदि गैयाना आच्छा जाखौ माबादों बेनो सन्तुष्ट ना जि होदों अननाय होदों ना आच्छा माने रावखौबो राव बखिया गैया आच्छा ओमफ्राय जेसेबांखिनि अननाय दङ बे अननायजोंनो सन्तुष्ट आरो जोंहा प्रमिला रानिया गोबां गेदेरसिन खामानि मावबाय नङा होमबा बे मोनसे बिराद गेदेर बाथ्रा नङा होमबा प्रमिला रानिया मा होनो बिनानावा आंखौ बिबादिसो जायो दा बे गोदो गोदायनिफ्राय माबाया प्रमिला रानिया जोंनि माबा बड'फानियाव सेंग्रानिफ्रायनो थाबायखानाय सिख्लानिफ्रायनो थाबायखानाय बड'फामोनजों थाबायफानाय एबसुआव ना दा बेनिफ्राय बे मानसिया दा बेनो होनो गोनां जाबाय बे बिल्डिंखौ स' खोथाया मा रायलायनानै थाखाखो माखो जोंथ' मिथिया हरखाबै नुनाय जाबाय आरो ना हरखाबै सिफायब्ला बनलाय जालांबाय मोजां जाबाय बिराद मोजां जाबाय स' बिराद गोजोननाय मोन्दों प्रमिला रानि ब्रह्म जोंहा मेदामा बायदेवा आब'आ बेखौ होनानै होफैदों न' लुना होफैदों बिथाङा दासिम गंनै ट्रेक्टर हरबाय प्रमिला रानि ब्रह्मआनो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बै बे न' हरनायाबो बेनो हरदों हाग्रामा महिलारियाथ' दासिम होआखै आसाम सरकारा होदों 5 लाख रां बे आसाम सरकारनिफ्राय जाहैबाय बा दिनैसिम हाग्रामा महिलारियाव बेयाव फैफेराखै आरो ना माने बिथाङा माने एबसुनि गेदेर ख्रिस्टियान माने बड'फा फादार अफ बड' होननानै नामखौ जायखौ होनना बुङोना ओमफ्राय बिथांनि न'खराव बेरायनो एसेबो गोसो जाफेराखै आरो ना बे मोनसे बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो ना बाट जोंहा बिनिनो पार्टिनिनो बिपिएफ पार्टिनि नङा होमबा बियो प्रमिला रानिया बिनि पार्टिनिनो प्रमिला रानिया अब्लाबो बे प्रमिला रानिया ब्रह्मआ बेयाव फैनानै नायफैबाय बांसिन मदद होफैनायानो प्रमिला रानि ना गासिबो स' बिराद गोजोनथाव आरो ना गोजोनबाय मोनसे जिनिस होफैदों बिसोरो खुसि खुसियै आब' प्रमिला रानिया बियो मोनसे आं गोदोथ' धोरोमखौ कृष्णसो लायोमोन नालाय दा मा खालामनो दुखु नांथाव बाथ्रा हनै मेरला आंनि फिसालाया बेबादिनो आथिं आखाइ अंगां उन्दै जानानै थानायावलाय नैबे बाथौखौ लाबा मोजां जागोन बर'नि रायजो होननानै सासे हिनजाव सादुआ बुङासैलाय बुंनानै दा बे आङो बे कृष्णखौ गारबाय गारनानै मा खालामनो बे बाथौखौ दिक्षा लायनाय जाबाय आरो गंसेबाबाव दा हनै गासिबो दिक्षा गोरों गोजा बिहामजोबाबो फिसाजोबाबो नैबेबाबो आंबाबो नैबेबाबो ओरैबायदि जानानै आं बेखौ फसंनांदों कृष्णसोमोन ओमफ्राय बे कृष्ण पिक्सारखौ बिबार माला सुलायनानै बै प्रमिला रानिया दोनफैनाय जादों गोबां मोजां खामानि मावदों ओमफ्राय मा लाबोदों दंना लाबोनो हागोन ना बायलाजोब्बाय बेनो आबौ बेनोना प्रमिला रानि ब्रह्मआ बेखौ होफैदों आरो ना प्रमिला रानिया थैनायाव होफैदों बे बड'फा थैनायाव होफैदों प्रमिला रानि ब्रह्मआ स' प्रमिला रानि आब'निसिम बिराद माने आं आब'खौनो होनसै बयबो आब' होनो नालाय दानिफ्राय बानायफिननो हादों बियो न'खौ होबावबाय बिराद गोजोन बिराद माने बेनो नायजोब्बाय ना होनबाथ' बिराद मोजां खामानि मावदों आरो नै बेखौ होदों रायजोफोर होननोबो हानाय नङा आब' दस्राफ्राबो एसे हेंथा जालायगोन गासिबो जिउआवनो समान गासिबो नङा जेनेबा जों नुनायाव आरोना दायो जों नुनाय प्रेक्टिकेलि नुनाय मथेबा बिथाङा न' होफैदों नालाय ओमफ्राय बेफोरबायदि आरोना जों रावबो गोनो गोथो साननांगौ गोनांथि गैया बे बुस्थुआ माने गाव दाख्लै खिथालांनायाव
माने प्रमिला रानिया मानि थाखाय होफैदोंबा बेबो बारा गिदिर नङा नोंसिनि थाबाय गोनां बेखौ बे लाबोबाय माने कृष्णखौ गाबज्रिबाय थायोमोननो जेरावखि थाङा सोर बे जोंना बर'फाया ओंखायनो बेखौ थैनायाव बे होफैनाय जादों आरो खोनाबाय बे जेखि मिथिं जा बबावबा बे थैदोंबाबो बे थांना थोंसै होननानै बे दोनफैदों आरो आं बायदिसो माथो होनबा बेबो कृष्ण आंबो माने आं कृष्णखौ बिराद मोजां मोनो बिनि जारिमिना थाखाया बड'फाया मोनसे जाथाय खालामनानै गालांदों बर' हारिनि बे फांसे गेरेमसा बिफांसो बाबु दा जायखि कर्म मावा मानो बर' हारिया बड'फा होननानै नाम दोनखानाय आरो कर्मखौ मावबोखानायखौ बे गायखानाय बिफांखौ फुयोब्ला बर' हारिया दालाय मा बे गासिबो पार्टिया दालाय दासासो बे गासिबो रानलांजोबगोन बिफांखौ फुजायोबा दा दिनै बिफाङा गुबाय नालाय बिनि दालाय आरो बिनि बिलाइया रानखागोन ना होमबा जाथिया जोबलांगोन ना जोबलाङा दा ओरैसो फैनो नागिरदों बाबु आं बे रावफोरावनो गोदै थैथ'वाखै दुलाराय बर' हारि आरो बर' माहारि होनदों इसोरानो आंनो बाथौआव होगासिनो दं आंनि बाथौआव बैयावसो नैबे आं गायलांनाय आं बेहाय गुबुनाव हाबा जाहैखानाय आं इसोरजों दैथायबोफिननो आं सिख्लानिफ्राय जोबोद दाहारिनो आरो इसोरखौ गनायग्रा फोथायग्रा न'खरखौ आं सान्थि सुखियाव लाबोनो होनाय आं न'खरखौ फंबायनि दा तो प्रमिला रानी ब्रह्मआ बायद'आ माने आब'आ बेवहाय माने कृष्ण माने सावगारि होफैदोंमोन मानो होनोब्ला जोंहा बड'फा बा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ कृष्ण गाबज्रिबाय थायोमोन जेराव थाङा मानो नङा होमबा बे कृष्णखौ फुजियोमोन नङा होमबा बेनि थाखायनो प्रमिला रानी ब्रह्मआ बे गाबज्रिनायनि थाखायनो बिनो होफैबाय आरोना आच्छा स' माने उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हारिनि थाखाय गोबां मोजां खामानि मावलांबाय आरोना ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा माखासे सुबुंफ्रा माने अनसुंथाइ माबा मोनसे बे न'खरनो हरनो सानो खोमा बाट हरनो हाया आरो बिनि गेजेराव जोंबो बेफोरबायदिनि सायाव आंबो जेरै हमना ला आंबो होनो लुबैबाबो आंबो हाया नङा होमबा दा बिनि खेथ्रआव सरकारा बेखौ नायनांगौ आरो नङा होमबा जि खामानि मावलांबाय बे गासिबो रायजो राजाफ्रा दा जेरै थुबुर जाना दङ खौसेथि जाना दं मानि थाखाय बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासिबो खौसेथियाव लाबोनाय बिनि गासिबो मोनफा मोनफा रावा दिनै बयनिबो बिखायाव हाबजोबो दिनै बड'लेण्ड स्टेट होनना बुंनाय लोगो बयबो मिथियो कि बड'लेण्ड स्टेटआ सोरनि जोंनि नङा होमबा स' बेखौ जों मोननो थाखाय जों थांखि जांख्रिथाय होबोगासिनो दं नङा होमबा बड'फा बा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौ गासिबो बर' हारिनि रायजो राजाफोरखौ खौसेथि लानानै बे जांख्रिथायाव आगान होदोंमोन नङा होमबा जेरै बेखौनो लानानै जोंहा प्रमद बर' सारमोन आदित्य लरेन्स इस्लारिमोन बिसोर गासिबो रायजो राजाखौ लानानै दाबिगासिनो दं दा बैनि थांखिखौ लानानै दिनै बिटिआर मोनबाय दा दिनै बिटिआरआ बड'लेण्ड स्टेट जाहैगोन ना जाहैया बेखौ जों मिथिला बाट सिमाङा जाफुङा जों बेखौ मिथिला जियानो हक आं दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'आवनो दङ दायो बेयावनो थायोमोन बेयावनो रुंसारि जादों नङा होमबा बेयावनो जों जादों बाट आं नोंथांमोननो बिनि रुंसारि बा सावनाय जायगा बे जायगायाव थांनानै नोंथांमोननो माखासे पिक्सार आं देखायगोन माखासे माने प्रमिला रानी ब्रह्मआ मदद होनाय रायजो राजाफोरनि बेवहाय खांनानै लाबोनाय बा एसे अल बड' स्टुडेन्ट इउनियना होनाय न' बेखौ जों देखायबाय नोंथांमोननो बे जाबाय अननाय स' ओमफ्राय बे जों माने बयबो खौसेथि मिलायना थानांगौ रावजोंबो राव बिदि हिंसा जालायनो नाङा दा बुंनाय मथे आंनो माने आब' आं बुंसै सतिमा ब्रह्म आब' बुंनाय मथे बे जोंहा मेनला ब्रह्म आदाया आं आदा लिंसै बेखौ ओमफ्राय बे माने बिनि हालोदा माबायदि ओमफ्राय दा बिनि जोंहा थुब्ला ब्रह्मनि हालोदा माबायदि आरो जोंहा आबैनि हालोदा माबायदि नङा होमबा स' बिनि खेथ्रआव नायोब्ला माने रायजो राजाफ्रा एसे एनै नायलाय बिदि बायदि रावजोंबो राव बिदि माने हिंसा जालायनो नाङा गोबां टेनसन थायो बयहाबो नङा होमबा स' बिनि गेजेराव जों लामा सामायाव लोगो मोनबा रायलायनांगौ मान होलायनांगौ रेसपेक्ट खालामलायनांगौ बे नङा कि बिथाङा फरायनाय नङा बे नङा कि बिथाङा फरायनाय नङा बिथांमोना फरायनाय नङा मान होजाया बिदि नङा आरोना स' बिथांनि न'खरनिफ्रायनो जोनोम जादों बड'फा जाय फादार अफ बड' होनना बुङो बर'नि बिफा होनना बुङो जायखौ दायो नङा होमबा बिथाङा जोनोम जादों बिथांनि न'खरनिफ्रायनो दा बिथांनि न'खरनिफ्रायनो गोबाव गोजाननि बिथाङा हाबा जायाखै बिनि मिनिङा बे नङा कि बिथांनि न'खरनि बिदानि न'खरनि मानसिफोरखौ सनमान होआ नङा होमबा थ' बे हिसाबै लामा सामा रायलायनायफ्रावथ' मान सनमान होखायो नङा होमबा मान रायदावलाबायो नङा होमबा रायदाव ओमफ्राय दा माने आं सानो माने नोंथाङा साख्रिफोरबो मावो नामा साख्रि मावा ना ओमफ्राय न'खर सोलिनाया ओरैनो हालखौनो मावनानै जाबाय खामानि मोनबा बेजोंनो खिथाब जालाबाय ट्रेक्टर गंसे हरदोंना बाबु दा बेजोंनो माने मावनानै दांनानै जाबाय हाजिराफोर मावनाय मानाय बिदि लाङो आरोना बे हिसाबै माने साख्रि होथ'वाखै ओमफ्राय आदा नों बेसेबांसिम फरायनाय आङो बै साख्रिफोर बै हाग्रामा महिलाबा बिदोंमोन बिनियालाय दा मोनाखै मा खालामनो ओमफ्राय
न'खरावबो रावबो नायग्रा मासे ना मोनथ'नाय जायासै जिखिनि हक जों दा प्रमिला रानि ब्रह्मआ आब'खौ जों दुसिनो हाया मानो होनबा बिथाङा बिराद गिदिर खामानि मावदों बिथाङा ट्रेक्टर गंनै हरदों मिन्स मोनसे ट्रेक्टरा 9 लाख 10 लाख लायो आरो मोननै ट्रेक्टर हिसाबै बिथाङा 18 लाखनि माबा हरबाय सम्पति हरनाय बायदि जाहैबाय नङा होमबा आरो बिनि गेजेराव बेसेबांबा गेदेर न' बिल्डिं हरबावबाय दा बिनि बाजेटखौ बे खोन्थायाखैसो नङा होमबा स' बेखौ जों मिथिनोबो लुबैला बिथाङा न' लुना हरदों बास बेनो साफिसियेन्ट जोंनि थाखाय नङा होमबा बिराद गोजोननाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बड'लेण्ड मिशन सोदोब बा जोंनि भिउआर रायजो राजा गासिबो बर' हारिनिफ्राय जानानै आं बेखौ बिराद आलो गोजोनै प्रमिला रानि ब्रह्म आं आब' होनो मोनसे बेखौ खुलुमनाय जासिहरबाय आरो बिराद थेंक इउ स' माच आब' नोङो बेवहाय बेसेबांबा गिदिर न' लुना हरनायनि थाखाय आरो बिथांनि न'खराव ट्रेक्टर होनानै बिथांनि न'खरनि जानाय लोंनाय हाजिरा मावनो हानाय बे भारा हरनाय नङा होमबा स' बेयाव बे न'खरखौ खुंनायाव एसे मदद होनायनि थाखाय स' बे बिथिङाव आं नायनो थाङोबा प्रमिला रानि ब्रह्मआनो देरसिन गिदिर खामानि मावदों आंनि मथेबा माखासे बाथ्राखौ जोङो सावरायबा गोबां गोलाव जालांगोन नङा होमबा स' आबैया माबा मोनसे बुंबावनो दङ नामा गैला ना स' आदाया गैला ना आबौ आङो माने जेखि जा सबखौ लानानैनो आंहा प्राणखा खौसेथि जानो हानाय ना खौसे जाना थानाय स' बेवहायनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय सावगारि गोजौनिफ्राय स' बे गासिबो बिसोरनि न'खरनिनो गामिनि गोजा फेमिलि गोजा बर' गासिबो ब्लनखा मोजांखा जायखौ जों नामखौ मोनथिया आरो बिनि गेजेराव मिन्स उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गिबि बिमा बुंनाय जायो माने गावनि थैजों बिमा नङा होमबा एक्सुवेलि बिफानिफ्राय जाहैबाय थैजों बिमा नङा होमबा बाट अब्लाबोथ' गिबि हिनजाव ना नङा होमबा मंगलाराम ब्रह्मनि स' बिनि न'खरनि माखासे सोद्रोमाफ्राबो बेयावनो थायो न'जों न'सुंसे नङा होमबा ओमफ्राय बिनि गेजेराव बिनि सेकेन्ड हिनजाव बा जायखौ बुङो मा होनोमोनलाय लेपस्रि सेकेन्ड हिनजावनि मंगलाराम ब्रह्मनि सेकेन्ड हिनजावनि मुङा जाबाय लेपस्रि ब्रह्म नङा होमबा लेपस्रि ब्रह्म बे लेपस्रि ब्रह्म माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमानि मुङा जाबाय लेपस्रि ब्रह्म ओमफ्राय बिनि गेजेराव बिफानि मुङा जाबाय मंगलाराम ब्रह्म आरो बेनि गिबि हिनजाव मंगलाराम ब्रह्मनि बेनि मुंखौसो जों मिथिला मिन्स बिमल ब्रह्मनि बिमानि मुंखौ जों मिथिला आरो दै बाट बेवहाय बिमल ब्रह्मनि माखासे परियार फेमिलि न'खरनि मानसिफोरबो थाफायो बिसोरजोंनो न'खरावनो आरो बिनि गेजेराव लेपस्रि ब्रह्मनि फिसाला गासिबो थाजोबो आरो मान फिसाजोथ' गैया फिसाला सानै दंमोन बेनो जाबाय सामेश्वरम ना सामेश्वर ब्रह्म ओमफ्राय बिनि गेजेराव उपेन्द्रनाथ ब्रह्म आरोना स' बेवहाय न' गासिबो मिलिजुलि दंगासिनो दङ स' नोंथाङाबो जेबो बुंथ'नो गैथ'लाबा ओमफ्राय आबैयाबो जेबो बुंथ'नो गैलाबा स' आं बेयावनो जोंनि मोगा मोगिखौ आं फोजोबनो सानबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय आं बेखौनो गोबां गोजोननाय जासिबावो नोंसिनि न'खरनिफ्राय जे नोंसिनि न'खराव जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्म बा बड'फाया जोनोम जादोंमोन आरो बे जोनोम जानानै जोंनि बर' हारिनि माखासे गेंनो रोङै बा नुनो हायै बुजिनो हायैखौ बुजिनो हानाय खालामबाय दा बर' हारिनि थाखाय साननानै जिउ गोमोरलांबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बा बड'फाया स' बिनि थाखाय गोजोननाय जासिबाय आरो आं बेखौ लास्टाव जोबथायाव आं बेखौनो गोजोननाय जासियो प्रमिला रानि ब्रह्म आब'आ जे बे न'खरखौ नायबाय गोबां मोजां धोन सम्पतिजोंबो लोगोसे थांलाय फैलायनि सायावबो लोगोसे गोबां नोजोर होनानै बा अबजार्भ खालामनानै बे न'खरखौ फोथांना लाखिनायनि थाखाय गोबां हाजार कौटि गोजोननाय थाबाय आब' प्रमिला ब्रह्मनिसिम आब' प्रमिला ब्रह्मनि जय आब' प्रमिला ब्रह्मनि जय